Ay, então, जों नुबाग्रा बाय मालायखा साइज टेबल खा कग्रक सालायखा tapi nang bekarok sadawi tongko जों ब्रेखाय जों नुबाग्रा दायदिनो खामय बासुखो खामनाय आसाखाय जों नुबाग्रा दायदिनो के कग्रक सालायखा जोंनि लिडार सबो दंखायो जेनेबा एमडिसि दङ sadak mana lo tahu ke masuk kami ya kok namnai lo tahu baik kok salah dia itu borok kau ada